जासिन नागिर होनानै जानाय भिडिअ मोजां मोनो सनाफोर नायलांदो जानोसैलाय मादै जासुलिया ओंख्रिया नै तिता केरेला ओमफ्राय आलु भाजा बानलु सिब्र लाबाय आसार ओमफ्राय नैबेथ' माथो होनबावनो बियो जाहैबाय ओंख्रिया नै लुग्रोनोसै आं बरिया नुबायना सनाफोर मा ओंख्रि लादों मेवा गुदुंथार मेवाजों अनलाजों ओमफ्राय अमा बेदरजों मेवाया मोनजागासिगोन खम जासिगोन मेवाया ओंखारनाया बोथोरा थांफिना दिनै खेबसे जासाबावबाय आंलाय फैसा होनांदों 50 रुपया दे दो मेरे को दिनै माबा गारमायानो बोरैबा थरायदोंलै आंना जानोसै सनाफोर लोगोनो नाङा बानलु आसार अनला ओंख्रियाव बानलु आसारा बिराद गोथाव मोनो बोरैबा खैसिब जायोना बिराद गोथाव मोनजायो अनला ओंख्रियाव बानलु आसारखौ बिराद गोथाव जादोंमोन ना गोथाव जादों लोगोफोर दिनैहाय मैयाथ' बिराद सान्दुंमोन ना दिनैहाय अखा एसे थाइफ्रिदों हास्रोदों मोजां बोथोरा दिनै अखाबो हाया सान्दुंबो दुङा आंना ना गुरग्रा जायगायानो गैला रानख्रावजोब्बाय मोनजानाय नंथ'ला नाखौथ' गोरलै गुरना मोननाय नंखाला फासि साबा साबा
सामब्राम गुफुर गुदुङानो खारा अनला ओंख्रिबाथाय बरिया अमा मेजेम दा जोबनायाव जानांगौ बेखौ लास्ट पिस सनाफोर नै आंहा लास्टआव बिदि मोनजाबासो सान्थिया हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर लोक्षिफोर आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै दिनैबो नै भिडिअनि गेजेरावसो नोंथांमोनखौ बरायनाय थाहरबाय सनाफोर सफैलायबाय दखानसिम होसो होसो खस्थ' मस्थ' फैलायबाय ओमफ्राय दखानाव सफैनाय लोगो लोगो दसे आराम जिरायनानै रेस्ट लाग्रोनोसै बिनि उनावहाय दखानखौ साफा खालामसै जिफोरखौ साइटिं खालामसै साजायनोसै दसे सान्दुं गोसाथार लोगोफोर दिनै आयु सोनथिं सान्दुं दुंदों सोनथिं सान्दुं दुङाखैथाय जोंनाव खिन्थु क'क्राझाराव बिराद गरम सान्दुं दुंदों आंनि लोगोफोरनिसो मिनिहरगासिनो दं फैदो ब्लगाव नुजाम्बा ब्लगाव কি ব্লগত দেখাব নেকি আই ব্লগত দেখাম মই আই জিৰ' पुलिस मानसि खाथिनि दखानदार बेखौ एसे दाहरना थ' बिदिब्ला सनाफोर नायलांगोन दिनैनि भिडिअखौबो मा देखायलांनो हायो नै सिख्लाफ्रा आंनाव 1K साबसक्राइबार जानायनि पार्टि बिदों फैदो आजाव 1K साबसक्राइबारनि पार्टिनो अबाहाय रेस्टुरेन्टआलाय आंथ' बिदियाव हाबफेरखाथाराहाय सयथि अबायदियाव आंनि भिडिअआव मोखां नुजाया ओमफ्राय आंनावहाय मेथाइ जानो बियो नोंसोरो हो सालाफोर मोखां नुजाबासो मेथाइ होगोन आं सोनो सिख्लाफ्रा आंनाव जानो बिग्राफ्रा 1K साबसक्राइबारनि जागोननो ओमफ्राय आंहा गाखोफैफेरा माथो पेन्डेलालाय हल्डिंआलाय वाव गाहाफै आं दिनैसो हाबफैफेरबावदों क'क्राझारनि मानसिबाबो गिदिं गिदां जेरावबो हाबा नै बे स्टेपनिफ्राय वेलकाम लिरबायबो बेयावनो खोमा आं फैफेराखैनो
नैबे दिनै फैफाथारदां सालाफोर नायफैदां लाला फिसाजो फैग्रा रेस्टुरेन्ट नै मोजाङानो जायगाया गोजौआव मा रेस्टुरेन्ट होनदोंमोनलाय मा हो आंथ' मिन्थियालै बिदिखौ आं बिदियाव जाफेराबो मिन्थियाबो मोजाङानो बेलासिनि बारा जि मोजां हिं हिं बारलायलायदों मोजाङानो मोजांथार दे बिराद मोजां नैबे काउन्टार फैनो हागोन मोजां मालाय नै जि मोजां साजायदों I'm going औ थांसै आरो फिसाजोफोरखौ दोनना ओंखारबोबाय आं नै खोमसि खोमसि बाब आं बिदियाव गाखो रोङालै फैफिन ओंखारबोबाय आङो आं बिदियाव थानो हाया फिसाजोफोरखौ जानोल' अर्डार खालामनानै गारबोबाय